कमेन्ट हरदो दे कमेन्ट लोगोफोर एसे मोजां रायज्लायनोसै दिनै गोजोनथों बयनिसिमबो फैदो गैया माथो रावबो रायज्लायनोसै फैदो एसे नोंथांमोनजों हेलौ माथो गैया ओंखार मोजांखाना लोगोफोर खबरफ्रा अखा हाहां माथो बोथोरा दिनै बोथोरा बारा थिग नङा अखा हाहां जादों आरोखि हेलौ बोरै जाखो माथो सासेबो फैला बबाव थांजोबखो लोगोफोर ओंखारबोदो हेलौ दा आङो नोंथांमोननि सिगाङाव जायखिजाया फोरमायहरनो सानबाय दा एसे मोनाबिलि जाबाय नै आंबो दा गुबुन जायगायावसो थांदोंमोन दासो सफैदों आंबो आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दं नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों आंनि चेनेला एसे आवगायलांदोंसै लोगोफोर बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरोखि थेंकिउसै लोगोफोर नोंथांमोना जे आंखौ सापर्ट खालामनानै आंखौ एसे आवगाय होनो हाबाय बिनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ साबायखर बावबाय थेंकिउ स' माच दा आङो नोंथांमोननो रायज्लायनो सानदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनहा नुजाफैयासै नै कमेन्ट हरलायदो दे सावरायलायनोसै माबायदि दिनैहाय हेलौ माब्रै माब्रै दंलायो फोरमायहरदो लोगोफोर ए बबाव थांजोबखो ब्रा अखा बोथोर जानोसैलाय बोथोरफ्रा बारा थिग गैलालाय आरोखि माबादों आरोखि अखा हाहां जादों बोथोरा दिनैहाय गोजांदों आंबो नै गस्ला जेकेट गानथ'वाखै दा गाननोसै नोंथांमोनजों रायज्लायखांना गाननोसै आरोखि दा दसे उनावहाय खबरा मोजां दा लोगोफोर कमेन्टजों फोरमायहरलायदो माब्रै माब्रै दङ बयबो मोजाङै थानांगौलै गायस बोथोराव माइ गायनाय सफैसै बोथोर गायनाय फुनाय बोथोरसैलाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं लोगोफोर हेलौ माथो ओंखारबोआखिसैब्रा लोगोफ्रालाय हा फैद' अबाव थांला जोबखोलै गैला माथो हाद्रि बाजोबदों मोखाङाव बङाइगाव थांदोंमोन नालाय एसे बेंक एकाउन्टआ केवाइसि बिबाय थादों बेनि थाखायनो आं माबायाव थांदोंमोन आरोखि बङाइगाव थांनानै दासो सफैबाय आङो ओमफ्राय माखासे खामानि दंमोन आरोखि बे खामानिखौ मावनानै फैदों दासो दहायनो सफैगौमोन ओमफ्राय बेंकआवबो बिराद बिजि ना खामानिफोरखौ मावख'नो हाया नेनानै लाइन थानानै मावबोनांगौ जाहैबाय लेट जाबाय आरोखि नङाबा दहायनो सफैसिगौमोन दा दुगैनोबो मोनाखै दिनै दुगैबाय थालालै नङा होमबा लोगोफोर सानफ्रामबो दुगैजाया नङा मालाबा दुगैनोसैलाय गाबोन नङाबा समफोर दुगैसै है मोजाङा मोजांखा नङा होमबा लोगोफोर गाज्रिया गाज्रिखा हाजार
नोङो देलायबाबो बे साइजआनो साइज थाखायो आरोखि। मोजांखौहाय देलायाबाबो मोजां नुयो, देदलाबाबो मोजां नुखायो। नङा होमबा लोगोफोर? हाब सोर फैखोब्रा? प्रडाक्सन हेल'। हेल' गाइस औ मोजां फंबाय। मोजां दासो आङो माबानिफ्राय फैदों आरोखि। अ बङाइगावनिफ्राय फैदों लाइभ दं। दे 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 मोजां फंबाय। लाइभआव थानांगौ जों जयै सावरायलायगोन नालाय। आनि अ मादे आनि ना मोजाङै दं। औ दे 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 मोजां। हेल'। दङ मोजां जोब। दासो माने आङो बङाइगावआव थांनानै फैदों दै। बङाइगावआव थांदोंमोन नालाय आङो। दङ आं ओरैनो जिरायगासिनो दं आरोखि फंबाय। माने आङो बङाइगावआव थांदोंमोन नालाय बङाइगावआव थांनानै आं दासो फैदों आरोखि। बिराद बिजिमोन बेयाव बेखायनो गोबाव जादों आं थांनाया दहायनो थांदोंमोन। ओमफ्राय माब्रै दं लोगोफोर? नोंथांमोना फोरमायहरदो। दिनैहाय गोबावसैखाय लाइभ फैनो लुगैनानै फैबाय आं नोंथांमोनजों। बिराद गोबावसैमोन आरो आं लाइभबो फैबाय थाया सम सम फैनो सानो थेवबाबो टाइमा मिलाया आरोखि टाइम मिलायैयाव फैनो हाया। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दं। दे मोजाङै थालायनांगौलै लोगोफोर। माने आजिखालिथ' बोथोरफ्राबो नै गोजांज्रो गोजांज्रो माथो लामा सामा थांनाय फैनाय गारि साखावनायफ्रा दिन माथो बेरायजायानो माथो बिराद गारि सालायग्राफ्रा दामानि बेखायनो एसे साबधान लोगोफोर आंनि थिंनिनिफ्राय नोंथांमोनखौ सेफआव थाजानो लुबैयो आं बयबो थांनानै थानांगौ लाइफआव मोजाङै थांनानै थानांगौ आरोखि मारडि थिगैनो दं मारडि अ दे दे मोजाङै दं दे मोजां गोजांबाय माथो एसे ना बडिया रानजोब्बायलै नै ओंखाम जानो थिग जायाना दामानि बिराद बेरायला बेरायलि नै दाख्लि माने आलफ्रेडनि माबामोन नालाय आथिमंगल दाख्लिनिफ्रायनो थांलाय फैलाय जोंना बेवहाय न'आ ओमफ्राय दस्रा जायगायाव नालाय बेंथलाव दा बेनिफ्राय थांलाय फैलाय खालामनानै माबा खालामबाय थानांदों आरोखि दिनै थांबाय आथिमंगला जोब्बाय आरोखि दहाय बेलासि बेलासि ओंखारलांफिनबाय मैया पार्टिया जादोंमोन नालाय दिनै जोब्बाय दे फैबावदो लोगोफोर माथो फैयाखिसैलाय फैदो हेल' कमेन्ट लिरगासिनो लोगोफोर रायज्लायनि एसे दिनैहाय लाइभ आर एम बि प्रडाक्सन मा खालामदों फंबाय मोजाङैनो दं जेबो खालामाखै ओमफ्राय ओरैनो जिरायदों गस्ला जेकेटबो गानथ'वाखै आङो नै दा गाननोसै ओरैनो हारसिङै मानसिफ्रा माबायाव थांदों आरोखि बेंथलाव थांनानै दंहैयो दाख्लैनि आलफ्रेडनि आथिमंगलमोन आरोखि दा एसे गाद्रा गुद्रा दङ दा बेखौनो फोसाबनो थांलादों आरोखि दा न'आव आं हारसिङैल' दं फैबावदो लोगोफोर माथो हरथारलालाय कमेन्टआलाय फोरमायहरदोलाय लाइभ दं
MB Production live dong. Dे थाबाय था फंबाय, थाबाय था। आंबो दंबाय थायो नोंथांजों। गैया माथो, फैयाखै नै। बबाव बबावबा थांलै बेरायहैदोंगोन, सोरबा सोरबा बेस्थ'ना। आजिखालि बेखार गैला जोंनि बर' लाइमोनफ्राबो। मोजां बिदिनो बेस्थ' थानो रोंनांगौ, थानांगौ। गाव गावनि उन जेनेरेसनखौ नायनानै एसे खामायनायफोरावबो एसे मोजाङै इंगेजआव थानो हानांगौ आरोखि। आजिखालि खामायाबा, थाखा फैसा गैयाबा माथो जेबो माबा गैला लोगोफोर। बेखायनो बेखार जानो नांला आजिखालि, बेस्थ'आवबो थानांगौ। बेस्थ'आव थानायखौबो आं जेबो उसुबिदा मोना। थानांगौ बेस्थ'आव, खामायनांगौ। लाइफआव मोजां रोखोम जानांगौ आरोखि। फैद' गैलालाय ना? होद सैमा बबेनिफ्राय फैखोब्रा। ओइ सैमाया जोंना फाग्लाखा। जै जाखांबाय बेरायहैबाय दस्रायाव। ओरैबायदि नै गोरलै गोरलै जाना सैमा मोजांखौ लाबोआ। सैमा मोजांखौ लाबोबा खावनानै लाङो आरोखि मानसिफ्रा। ओंखायनो आङो बेबायदि फिसा फिसाखौसो लाबोयो आरो लाबोबावगोन माबासो सिखाव सोंनो बिराद मोजां मोनो आं सैमाफोरखौहाय। फाग्ला गुबै नै अरलायबाय थायो आरोखि सामफ्रामबो। हैद हैद आया हेल' फैद'लाय। माबोरै जाखो नोंसोरला? होमबा गैलाब्ला दोनथ'नोसै लोगोफोर। दिनैनि लाइफआव थाथ'ला, मालाबा फैफिनसैलाय उननि लाइफफ्राव लोगो हमफिनसै। दा बेनोसै लोगोफोर, बयनिसिमबो गोजोनथोंसै आरो उननि आपल'डआव लोगो हमफिनसै। थेंक इउ। सोरबा हेल' हेल'।